नै लोगोफोर नुदोंना एकदम फुं आरोना बारा स्राङानो जायो दासो मोसौ फोलांदों आरोना मोखांफोरखौ सुवाखै आरोना लोगोफोर मानो होनबाथाय एकदम हराव हरसे नागिरदोंमोन आरो दै माने एसेल'मोन आरोना नांलायलायदोंमोन नांलायलायनायनि माने बेफोरबायदि जेबो खोथायानो गैयामोन आरोना एसेल' खोथामोन फिसाथारमोन खोथायाबो ओमफ्राय बेफोरबायदिनो मान गिदिर जालाङो होनना मिथियाखैमोन आरोना आरो माने बिदि इमान थाबनो गारनानै थाङो होननानै आं माने सानाखैमोन आरोना फिसा दं नालाय एसे अननायदों होननानै फिसानि फारसे आं बेफोरबायदि जेबो सानाखैमोन आरोना आं जास्ट सिरियास लायाखैमोन खोथाफोरखौ आरोना जास्ट धेमालिल'सो खालामदोंमोन आङो ओंखाम जाबाय थानाय टाइमावनो आरोना आं जास्ट ओरैनो धेमालिल'सो खालामदोंमोन धेमालि खालामनानै माने एकदमबारे सिरियास जालायनानै बिदिनो नांलायलायनाय बुलायलायनाय जाबाय आरोना ओमफ्राय आं मिथिदोंमोन आरोना दाख्लै माने एकदम फन रायलायगासिनोमोन आरोना गुबुनजों ओमफ्राय आं सोरजों रायलायदोंमोन बेखौ रागा जोंदोंमोन ओमफ्राय दाख्लैबो एसे बुलायलायनाय जाखादों ओमफ्राय आरो मैया बांसिन जादों आरो मैया माने नायबाथाय माने गुबुनफोरजों SMS गेलेनाय वाट्सएपआव SMS गेलेनाय बेफोरबायदि नुदों आरोना ओमफ्राय माथा गरम जाबाय आंनाबो ओमफ्राय सोबाफ्लांबाय आं खनसे आरो गावनि हिनजावखौलाय गुबुनजों SMS गेलेनाय नुबाथाय रागाखौ जोंखागोन ना बेनि थाखायनो एसे टेनसन जादोंमोन आरोना आरो मोनसे सोबाफ्लांदों मैया बे गावनि फिसाखौ बेफोरबायदि गारनानै खारनाङामोन आरोना मैया दाख्लैल'सो मोनदों फिसाखौ बेसेथो गोबाव जादोंखाय फिसाखौ मोननाया स' लोगोफोर हेल्प खालामना होबानो जाबाय आंनि हिनजावखौ नागिरनायाव माने बेफोरबायदि आङो अबावबाफोर नुबाथाय नोंसोरनि बाजैखौ आंनाव कल खालामहरबानो जाबाय आं नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होना दोनगोन आंनि नाम्बारखौ नोंथांमोना कल खालामबानो जाबाय आरोना आंनाव मैथा भिडिअखौ नायदोंबाथाय खोनासं फिसाया नोंना नों माबोरै मा अन्थाइ बिखा जाखो मास मोनसेयानो जायाखै फिसाया बेखौनो दाबो आहार जानायखौनो गाराखै नों दा नैफोरबायदि खालामनानै थांनाङामोन आरोना गारनानै थांनाङामोन जियानो जाया न'आव फैफिनदो नोङो बेफोरबायदि दा खालाम आं मा खालामना फिसिनो फिसाखौ आंनाव आहार था बेलेग खोथा नोङो माने बिदि अन्थाइ बिखा जानाङामोन दे थाबैनो फैफिनदो एकदमबारे आं हरनिफ्रायनो नागिरगासिनो आरोना लोगोफोर माने मोनाबो मोना आरोना एकदमबारे नागिरनानै आं दासो लाबोजोबना दंफांनिथिं दासो न'थिं थांनो नागिरदों आरोना एकदम हरनिफ्राय नागिरगासिनो आरोना फुरा नागिरगासिनो मोनाबो मोना बेसे नागिरबाबो मोनानो ना बेलेगजोंसो खारखो ना अबावबासो थांखो एसे सिन्था जायो नालाय ना लोगोफोर दाबो माने नागिरबाबो मोनानो माने मा खालामबावनो आरो नै लोगोफोर दाबो स्रानो जाजोबाखै आरोना मानसियाबा दा अबे ससेयाव दङ सोरानाव दङ अबेयाव दङ मा जायगायाव दङ एकदमबारे मिथिला आरोना जेरावखि थाया मानो फैफिनबानो जाबाय आरोना नै मेगनफोरखौबो नाय एकदमबारे नुवाखैना आङो एकदमबारे टिं एप्रिल फुल खालामजाबाय आंनो एप्रिल फुल खालामजाबाय लोगो जास्ट नायदोंसोमोन आङो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय